मा कलेजनि दङ सात्र'खौ बुंनाय मा कलेजनि दङ मा दायो बेसेबां साबेसे दङ मोनबेसे कलेजनि दङ 30 कलेज स' रायजो राजाफोर बिटिआरनि एबा सेक्रेटारि अफिसावहाय बेनि गेटआवहाय दंफैयो गोबां स्टुडेन्टफ्रानो नायबानो जाबाय आरो लोगोसे बेवहाय फैनानै गेदारिं खालामफैदों माने बिथांमोना बुंदों वी वान्ट जास्टिस होनदों बेवहाय माने गोबां कलेज
Assam police, hi, hi. Assam Sarkar, hi. BTR Sarkar, Gukro. BTR We want justice! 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 Zabur Haryana! Zabur Haryana! Zabur Haryana! Urop Sabar Kuksiza! Urop Sabar Kuksiza! Urop Sabar Kuksiza! Kita tokan hai hai! Kita tokan kerjaan! Negeri kau kepriyon! Amar kita negeri
सिदा खेब बेक साइडजों जाना आरो खेब्रा मबाइलखौ सोदो मबाइलखौ दोन नोंनिखौ Assam Police hai आरो ओरैनो खुंगा हरबा jangan nanggo bisirna mana masuk wilayah jangan berkhar bisirna Assam Police hai Go back! Go back! Go back! गोदान खेबफिन बेबायदि ला बेबायदि बेबायदि ला
थांनाय बावैसो बर'नि बा एनडिपि एक्स केडार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म दिनै प्रसासनजों नंखाय बुथारजानायखौ लानानै दिनै खालामनि फरायसाफोरा
Go back!
हेलमेट गाननाया जोंना माबा मा होनोमोनलाय जेरिमिनाटि एनिथिं एम जे बे हेलमेट गाननाया Justice!
Assam Police, hi, hi. Suspend karo. Suspend karo. Oh, you want justice? Oh, you want justice? Oh, that is no rest. Oh, that is no rest. Oh, you want justice? তাহলে এটা তো আমি নিয়ে যাই बिटिआर सरकार आरो आसाम सरकार लोगो नांनानै मोनथिनाय मथेब्ला बे जायगायाव थाग्रा बिनि सायावहाय इनकुइरि बे बाथ्राखौ जों मोनथिनो मोनखाबाय ओमफ्राय अब्लाबो बिनि थाखाय बेवहाय धरना होदों Assam Police, Assam Police, BJP सरकार, BJP सरकार, we want justice, Jai Burhanine, Jai Burhanine, Jai Burhanine, Jai Burhanine, we want justice, we want justice, we want justice, we want justice.
मा होनदों रागा जोंबा पुलिसनि मेगनाव बिक्स फुनना बिक्सआ बोरो स' बिक्स फुननो खोन्थादों नामा सोरमोनथाय बियो बानायथारदो सानैल' नांसिगौ सानै लाइक खालामना होबानो जाबाय
Tidak medisnya kalau kita tahu. Bác